जोंनि मिडिया पार्सन नोंथांमोनखौ हामबाय होनदों बे बेलायावहाय जोंनि UPPL दोलोनि जा प्रेस मिट बे बेलायावहाय बाहागो लाफैनानै जोंनि BTCनि साफ्रोमबो हारि माहारिनि जा सुबुंफोर दङ दिनैनि मेसेजखौ रानना होनो थाखाय जोंखौ हेफाजाब होनो फैनायनि थाखाय बाथ्राया जादों थांनाय 19 आगस्ट तारिखआव हाग्रामा महिलारी बिथाङा जोंनि BTC सरकारनि बेरेखायै मानव गेरेट प्रमद बर' बिथांनि दैदेननाय गासैबो एक्टिभिटिसनि बेरेखायै गोजौआवहाय दिल्लीयाव थांनानै सोरनिबा आथिं हमहैनाय सोरखौबा गोबाहैनाय बेफोरबायदि खालामनानै जाय एलिगेसन लाबोदों बे एलिगेसनफोरनि सायावसो जों एसे फोरमायथि बा बुंफोरथि होनो नागिरदों। गिबियाव बिथाङा जोंनि बर' माहारिखौ बिथां प्रमद बर' आरो बिथांनि पार्टिया सरकारनि आसनिनि लुब देखायनानै ख्रिस्टियान धोरोमाव सोनाय सोरखौबा जर जबस्ति ख्रिस्टियान धोरोमखौ लाहोनाय आरो बर' गामिफोराव ख्रिस्टियान गिर्जा लुग्लुंनायनि बाथ्राखौ जि नंखाय बाखायै एलिगेसन हैदों बेयो जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक बा माने सोमोनांथाव मोनसे बाथ्रा जानानै फैदों। थांनाय 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारिया जोंनि बर' हारिनि गेजेराव ख्रिस्टियान धोरोम बाथौ ब्रह्म सतसंगि बायदिसिना धोरोमाव बोखावफ्लेनानै जोंखौ जाबायदि सासन खालामबोदोंमोन आरो जोंनि गेजेराव जाबायदि थैनि बाना बोहैहोदोंमोन बे 17 बोसोरखौ मानसिफोरखौ सिगिसुग' खालामनानैसो बिथाङा सासन खालामदोंमोन आरो जोंनि बेसेबां जौगाथाय बे जौगाथायनिफ्राय जोंखौ 40 इयार्स 40 बोसोर बिथाङा जोंखौ बेकफुटाव लाबोदोंमोन। दिनै बिथाङा सहायनो हायैनि थाखाय दिनै जोंनि प्रमद बर' बिथांनि बेरेखायै जोंनि सरकारनि बेरेखायै जाय एलिगेसनखौ लाबोदों बे एलिगेसन लाबोनायनि बेरेखायै जोंनि बर' हारिया मोनसे बिसार खालामनायनि सम फैबाय। ओरैबायदि बिसार खालामनायनि सम फैदों बिथाङा जोंनि बर' हारिखौ बोखावफ्लेनो मोन्थाय गैया। जोङो गुबुन गुबुन धोरोम लानाय बर' हारिब्लाबो जोङो सान्तिखौ मोजां मोनग्रा बर' हारि आरो हारिखौ लानानै जों बोखावफ्लेनायखौ बर' हारिया मालाबाबो लुबैया। बेनिखायनो दिनैनि दिनाव मोनफ्रोमबो बर' आफादफोरा साफ्रोमबो बर' इन्टेलेक्सुयेलफ्रा साफ्रोमबो अनसुलि बिमा आरो जोंनि बर' बिफाफ्रा बर' रायजो राजाफ्रा बर'नि धोरोमा जे बर'आनो बेखौ खौसेथिनि गेजेरजों फोरमान होनो थांगासिनो दङ आरो बेखौ फोरमानबो होगासिनो दङ। बेखौ सहायनो हायैनि बिथां हाग्रामा महिलारिया गावनि राजनैतिक स्वार्थनि थाखाय जोंनि गेजेराव बोखावफ्लेनायनि मोनसे हाबाफारि लाबोनो नागिरदों। बेनि बेरेखायै जों साफ्रोमबो बर' बिमाया गसंनांगोन, साफ्रोमबो बर'फ्रा गसंनांगोन। जोङो बिनिफ्रायबो मोनसे फोरमान मोननो हायोदि थांनाय 2 बोसोराव हाग्रामाया दिनैसिम खेबसेबो जोंनि एसेम्ब्लियाव नुजाफैयाखै। बिथांनि सासे रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जा मावनांगौ हाबा बे हाबाखौ बा डिउटिखौ बिथाङा दिनै मावाखै। अपोजिसननि सासे दैदेनगिरि बिथाङा बे खामानिखौ मावाखै। बेनि ओंथियानो बेनो जे 2 बोसोराव खेबसेबो एसेम्ब्लिनि मिथिङाव गायैनि कारनानो जादों बर' हारिखौ खौसेथिखौ नुनानै बिथाङा सहायनो हायै। बेनिखायनो बिथाङा दिनै बोखावफ्लेनो नागिरदों। गुबुन फारसे बिथाङा हानि बाथ्रा लानानै जोंनि सरकारखौ सोंखारिदों। हाया जादों साफ्रोमबो भारतीय नौनारिनि मोन्थाय। साफ्रोमबो भारतीय नौनारिया हानि मोन्थायखौ मोनखागोन। साफ्रोमबो भारतीय नौनारिया जेखि धोरोम, जेखि राव, जेखि आसारखान्थि फालियाथों मानो बेखौ समान मोन्थाय बा इकुवेलि फालिनायनि मोन्थाय दङ। मोनसे बाथ्राखौ जों रोखा खालामनांगोन, बिथाङा जेसेबांखि एलिगेसन लाबोआ मानो जोङो दिनैसिम प्राय 40,000 न'खरनो हा होखांबाय। 700 होदों जोङो फरेस्ट डुवेलार एक्ट बायदियै लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट। 5000 होदों जोङो थांनाय बोसोरावहाय लेन्ड पाट्टा आरो बेनि अनगायैबो 20,000निख्रुइबो बांसिन अफिसियेलि फाइल मुभ खालामनानै जोङो जोंनि बिटिआरनि थानाय मानसिफोरनो हानि मोन्थायखौ होनाय जादों। आरो बावैसोनो जोङो 19,173 न'खरनो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट होनो थांगासिनो दङ। बिनि अनगायैबो गाबोन जोङो मोनसे लन्स होनो थांदों जे
जोंनि हारिनि गेजेराव जाय जायफ्रा हानि मोन्थायखौ लानानै जेंना जागासिनो दङ, जेरै 1 नम्बर दङ एक्सनिया पाट्टा हानिफ्राय मियादि हायाव सोलायनाय, फोलेरारि खान्थि सोमोन्दोजों नामजारि खालामनाय, एलटमेन्ट एमएनपि एलटमेन्ट होनायनि हानि पाट्टा होनाय, हा थानायनि फोरमानलाइ, सिटानि फोरमानलाइ लिरथि आरो जमाबन्दीनि फोरमान लिरथि, बे मोनद' आयदानि सायाव सोनारनानै गाबोन जोङो लाख लाख मानसिनो हा मोनहोनायनि मोनसे लन्च खालामनो थांगासिनो दङ बर्मायाव। दानिया गुबै बाथ्राया जादों आं हाग्रामाखौ मोनसे बाथ्राल' बुंनो नागिरदों जोंनि बर'नि धोरोमा जेब्लायबो बर'। सोरबा ख्रिस्टान, सोरबा बाथौ, सोरबा सतसंगि, सोरबा ब्रह्म, सोरबा कृष्णगुरु, बे धोरोमा जोंनि धोरोम नङा। जों बर' आरो जोंनि धोरोमा बर'। ख्रिस्टियान धोरोम लानो हागौ सोरबा रन्जित बसुमतारिया, बाथौ धोरोम लानो हागौ सोरबा मानाव गेदेर जोंनि प्रमद बर' बिथाङा, ब्रह्म धोरोम लानो हागौ सोरबा XYZ आ। खिन्थु बियो मानसिनि फोथायनाय सोरगो आरो नोरोग दङ होननानै सोरगोआव थांनायनि लामाखौ नागिरनानै मोनसे ब्रिज लुखांनायनिसो मोनसे धोरोम बियो। बे ब्रिजनि गेजेरजों मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगायाव थांनो हायो, एब्ला पृथिबिनिफ्राय जोङो थैयोब्ला सोरगोआव थांनो हायो, बेनो नंगौ लामा होननानै लानाय मोनसे धोरोमथो। खिन्थु जोंनि जे आसार खान्थि, जोंनि राव थुनलाइ हारिमु, बे धोरोमा जादों बर' धोरोम। गतिके सिबिनां रायजो राजा साफ्रोमबोनिसिम, अनसुलि बिमानिसिम, इन्टेलेक्सुयेलफोरनिसिम आं नोंथांमोननि मिडियाजों बेखौसो खावलायगोन, जोंनि गेजेराव सैथो आरो असैथोखौ बिजिरनायनि सम फैदों। जाय हाग्रामा महिलारिया दिनै रायजोफोरनि अननायजों हाग्रामा महिलारि होननानै सिनायथि मोननो हादों, बे हाग्रामा महिलारिया रायजोफोरनि अननायनिफ्राय जानगारनानै गाबोननो ओरैबायदि जानो थांगासिनो दङ, क'क्राझार टाउननि गलिनि सैमाफ्राबो खिन्थु हाग्रामाखौ मालाबाबो साइड होनाय नङा। बेखौ सोंख्राव सोंख्राव क'क्राझार टाउननिफ्राय होखारनायनि मोनसे सम फैगोन, बा बिनि मोगा मोगि जानांगोन हाग्रामा महिलारिया। थेंक इउ। स्कुटि आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।